अर्थात जायनि गोहोनि सायाव जाय गासैबो गसंथानानै दं बे बिसोर धोरोम बिथाङानो आंबो गोहोफुं। होमबा साननानै नायदो जों जेरैखि गाबज्रिया माने बै सासे इसोरखौनो बायदिसिना मन्त्रजों गाबज्रिगासिनो दङ आरो होमबा बेबायदि गाबज्रिनायाव जों ओरैनो समखौल' खहा खालामगासिनो दङ आइमोन आफामोन। बिनिखायनो बिजिरनाय सायख'नाय नैबेफोर गियाना जोंनाव थानांसिगौ आरो ना। बिनिफ्राय मा बुंदों बाइबेलाव बुंदों जिसु ख्रिस्ट'आ लाइट अफ गड अर्थात सोराङा इसोर, सोराङानो इसोर। जहननि लाइजाम 12:137 बिलाइयाव जिसुए तेलियाखौ कले তোমালোকৰ মাজত আৰু অলপ কালহে পোহৰ আছে আন্ধাৰে যেন তোমালোকক লগ নধৰে এই নিমিত্তে তোমালোকৰ লগত পোহৰ থাকোঁতে অহা যোৱা কৰা হওক। যিজন আন্ধাৰত ফুৰে তেওঁ কলৈ যায় কোনেও নাজানে। তোমালোকে যেন পোহৰৰ সন্তান, এই নিমিত্তে তোমালোকৰ পোহৰ থাকোঁতে পোহৰক বিশ্বাস কৰা। होमबा बाइबेलावबो रोखा रोखा बुंनो गालांबाय गासैखौबो माने बे सोराङानो इसोर। बे मुलुगानो ब्रह्म, बे मुलुगा ब्रह्मजों गासिबो दाजानाय। गासैबो जिउ जिबि बे ब्रै आथिं जिबिया ब्रह्मनिनो अंश गोजा। ब्रह्मआनो सैथो, सैथोआनो ब्रह्म। बे ब्रह्मआ गोदो जि समनिफ्राय सृष्टि जानाय बे समनिफ्रायनो फैफाखानाय। बेखायनो मा बुंदों कुरान शरीफआव बुंबाय कुत कुता सप्त सप्तके ऊपर आल्लाहर नूर। सप्तआ जाबाय साननानै नायदो ओम भु ओम भुव ओम स ओम मह ओम जन ओम तप ओम सत्यम। जेरैहाय हा दै अर बार अख्रां अखाफोर हाथरखि हाला गोजौआव सान आल्लाहनि मेगन एबा नूर। होमबा कुरानावबो रोखा रोखा बुंनो गालांबाय गासैखौ माने बैखौनो मन्त्र गायनो थिनलांजोबदों आरो मा। होमब्ला जोंलाय मानोथो आन्दायबावनो आइमोन आफामोन। बिगियानाथ' बुंखाबाय दे सानिस्टा ग्रेस्ट पार अफ दा वार्ल्ड होननानै। दा बायदियाव जुदि बे जोंमा साना सोब गोमोरनांगौब्ला मा होनदों दै बोहैनाय नङा, बार बारनाय नङा, अर जोंनाय नङा, बिसोर गासैबो सिलिंखार जाजोबगोन। नैबे खोथाखौ बुंना गालांजोबखाबाय। होमबा जोङो मानो आन्दायबावनो आइमोन आफामोन। सुबुंफोरनाव सोदांनाय होननानै दं होननानै आवथि होनायनि थामथि मोन्थोरा सोलिबोनानै दाबो दङ। नङाबा मोन्थोरनि जेबो गोनांथियानो गैयामोन। खारन बे मुलुग संसाराव जोङो गासिबो थांनानै थानो थाखाय मोनसे साननाय, जेरै जोंखौ सोरजिग्रा, जोंखौ हमथाग्रा, जोंखौ फोथांनानै लाखिग्रा दं होननानै जोङो दा गासैबो बिसास खालामो। बिनिनो मुं, बिनि मुङा जाबाय ओंकार। बे मोन्थोरा गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोनाय। ओंकारखौ शास्त्रआव मोन्थोरनि राजा होननानै बरनायदों। जाय मोन्थोरा बुंनो थाङोब्ला बेनो जोबथा गैयै गोहोनि दारै जोबथा गैयै ब्रह्मण्डखौ रनसायदों आरो खांदों आरो फोजोबदों। बे जोबनो रोङै सिमा गैयै गोहोनि मुङा माया, मिथिंगा, साबित्री, गायत्री, काली, दुर्गा, सरस्वती, बोरदानगिरि, बिमा आंगोजों मा खहा आरि सानना लानाय जादों आरो मा। थारमाने दा जोङो आलदा आलदा सानो। लोखिया बेलेग, दुर्गाया बेलेग, बिदिनो सरस्वतीया बेलेग, आलदा आलदा मन्त्रजों जोङो गाबज्रियो आरो मा। खिन्थु गासैबो बे पर ब्रह्मनिनो। बिनिखायनो बे पर ब्रह्मनिनो अंश गोजा, बे ज्योति स्वरूपनिनो गोहो गियान बेरखांहोनाय गोजा। बिनिखायनो मा जादों शास्त्रआव ओम बरदे देवी परम ज्योति ब्रह्मणे स्वाहा। हे मुलुगनि बोर होग्रा बोरनिगिरि बिगोमा। बिनि उनाव थाबायनो गोरों रोङैखौ लानानै मोनसे गावख्रिरोङै गोसारलानाय बेखौ फोरमायनो थाखाय मा जाबाय ओम सरासर ब्रह्मणे स्वाहा। नैबे मन्त्रखौ जादों आरो मा। अर्थात बे परब्रह्मनि सोरजिनाया सर आरो असर प्रानि ब्रै आथिं जिबि दङ। सोरबा दैयाव थायो, सोरबा बोरियाव थानानैबो जुहु जुहु थाबायो, सोरबाबा रज' बेसाद थानानै जायगा दाबसेयाव दिदोम थानानै आं बे दंफांनिफ्राय माला मुक्ति मोनगोन
नैबेखौ ध्यान खालामबाय थायो आरो सोरबाबा बिरदावो सोरबाबा हाजों थाबायो बेखायनो सर आरो असर थाबायनो गोरों रोङै बिसोरखौ गासैखौबो लानानैनो बे जोंनि होनायखौ नाजा होननानै नैबे मन्त्रखौ बेखौबो बुंनानै गालांदों आरो थिग बियो महर गैयै महर गोनां आबुं बुंफबनाय आंगो बेरखांसारग्रा बिनि बांसिनद्राय सोरबा एबा रावबो गैला आरो बे मुलुग संसाराव बिनिखायनो बिनि सानबोलावरिनि मुं एबा मन्त्र ओम पुर्णपर ब्रह्म ज्योतिष रूपाय स्वाहा मन्त्र जादों आरोना अर्थात हे आबुं गुदि ब्रह्मजों मा नों बयखौबो समान मेगनजों नायनानै बयखौबो समानै खांदों पर ब्रह्मनि सोरजिनायाव सोरबा खाना सोरबा बबा सोरबा बेंगा सोरबा सिखाव सोरबा दाखाथि सोरबा गुन्दा बेफोरबायदि गैया गासिबो पर ब्रह्मनिनो सोरजिजानाय गोजा बे गासिबो पर ब्रह्मनिनो गोजा बिनिखायनो जोङो बेवहाय बांद्राय मन्त्र बुंनानै नों हाजारखि बुङा मानो जोंहा बयबो जेबो मुलाम्फा गैया माथ्र समल'सो खहा जायो आरो मा बिनिखायनो बे मोनथाम मन्त्रआदि माखासे सोदोब दं नोंसोरखौबो लानानै आबुं आंगोयै बेरखांसारग्रा गोसारलानाय नंखाय सोदोबखौ लानानै गावजों गाव दानांलाय मान अपमान देरहानाय जेननाय समाजारि देरगानायखौ एंगारनानै गासिबो आयदायावनो थार फाखौ आजावनानै ला माबोरैबा जों बयबो गोरोबनानै गावजों गाव आलो गोजोनै थांनानै थानो हायो नैबेखौसो जोङो जेब्लाबो सानबोलावरिनांगौ आरो मा दा जोबथारनायाव आं बेखौ बुंहरनो सानबाय आंनि टपिकआ बिसिमल'खा जोबथारनायाव जोङो आंनि बेखौ बुंहरनो सानदों व्यासदेबा महाभारतआव फंसे राव बुंनानै गालांदों बय ओरैबायदि बुंदों धारणाथ' धर्म मिथा उथारते प्रजा तस्माद धर्म संयुक्त सर्वत्र निषिद्धम जाय हाबा मावनायजों फारफ्रामथिंबो जौगानाया जाफुङो नैबे हाबाखौसो माव होननानै बुंदों आरो मा जों आफाया बुंना गालांबाय बेबहारिक आरो फार्माटिक बे बेबहारिक आरो फार्माटिक बे मोननैखौ जाहाथे सिबिं गरसेनिबो मोनसेखौ खम दा खालामदों जेरैहाय दाउआ गांखं फारनैसो बिरो जोंबो थांनानै थानायाव बेबहारिक आरो फार्माटिक बे मोननैखौबो समान समान जुदि मावनो हायोब्लासो गंसे न'खरा सान्थि भाबै गेरेमसा न'खर दानानै बे संसाराव जौगानायनि हाबाफारियाव आग बारायनो हागोन ना नङा आफामोन आङो दा जोबथायाव बेखिनिखौनो बुंनानै दहाय सिगाङाव श्लक बुंदोंमोन बे श्लकनि सोमोन्दै बुंफोरनानै होलांनो सानबाय दा बेवहाय बुंदों सर्वे भबन्तु सुखिनो सर्वे सन्तु निरामय सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखो भवेतु ओम शान्ति ओम शान्ति ओम शान्ति अर्थात बे गासैबो सुबुङानो जेब्लाबो सुखु गोजोन भाबै जिउ खांनो हाथों सर्वे भबन्तु सुखिनो गासैबो सुबुङानो सान्थि भाबै जिउ खांनो हाथों सुखु गोजोनै जिउ खांनो हाथों सर्वे सन्तु निरामय गासैबो सुबुङानो निराला जेरावखि थाङा जेरावखि फैया जेब्लाबो मोजाङै मोजां सान्थि भाबै सफैफिनथों सर्वे भद्राणि पश्यन्तु गासैबो सुबुङानो मंगलमय मंगल सुरुप आलो गोजोन सुखु गोजोन जेरावखि भ्रमण खालामा जेरावखि थाङा जाहाथे मोजाङै मोजां बेबायदि निरालायैनो सफैफिनथों बयबो सान्थि भाबै थांनो हाथों बयबो सान्थि भाबै थानो हाथों नैबे मन्त्र श्लकआ नैबे आं बुंनायानो आरो मा दा बेखिनिखौनो बुंफोरनानै आंना ओरैनो 20 मिनिटल'खा आरो खान्दाबो समाबो जाबाय जोंहा समनिबो आंखाल बिनिखायनो आंनि बिजिरनायफ्राव हयथ' मोनसे मोननैया बबेबाफोर गेना गोरोन्थिया जालांखायो जाहाथे बेफोरनि थाखाय साफ्रोमबो बाहागो लाफैनो हानाय जोंनि बे दखान दख'रा आफादनि गासै ब्रह्म भक्त आइ आफामोननिसिम आं गेना गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय लोगोसे जोंनि जौस्राङावनो जिरायनाय मानिनां फुजिनां गासै आलासि आफामोननिसिमबो आंनि गेना गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिनानै आंनि बे सुंद' बुंफोरथि आहुतिनि मन्त्र बेखिनि बुंफोरखौ आं बावनो फोजोबबाय ओम पुर्णपर ब्रह्म ज्योतिष रूपाय नमो नमः ओम शान्ति ओम शान्ति ओम शान्ति जोबोद साबायखर बे बाबानिसिम
जोंनि उदालगुरि जिल्ला प्रसाद संसद आफादनिफ्राय बे आफाया दान्दिसे समनि गेजेरावनो जेरैबायदि नांगौ आहुति मन्त्रनि माखासे बोसोनफोरखौ फोरमायनानै होबाय बिनि थाखाय जोबोद साबायखर बावहरनाय थाबाय जोंनि आफादनिफ्राय दा जोंहा फोरमायथिगिरि आरो सासेल'सै बिनि सिगां सिगां दान्दिसे मेगनफोरखौ गेवलांहोनो थाखाय जा मोसागिरि दङनो सचिब आफाया फोरमाय आइमोन आरो आफामोन जे गेजेर गेजेर मोसानाय होलांबाय थादों जे मोसानाय बालागाव दङब्ला थाबैनो फैनांगौ आरोबाव फागुनि ग्रुप मोसानाय दलहापारा फागुनि ग्रुप मोसानाय दलहापारा बे मोननै ग्रुपआ थाबैनो रेडि जानानै थानांगौ थामहिनबा जुदि रेडि थाबा गोख्रै बेवहाय फैनानै मोसाफैनांगौ दा एसेयाव एसे सिगाङाव फोसावनायखौनो आरो फोसावबावनो नागिरदों मानो होनबा गोदान गोदानै फैगासिनो दङ आइमोन आफामोनहा जे जायफोर आइमोन आफामोनहा दीक्षा लानो होननानै फैदों दीक्षा लानो होननानै गोसो जानानै दिनै बेयाव नुजाथिदों बे आइमोनहा आफामोनहा नैबे जयग होबाय थानाय जयग होबाय थानाय जयगलयाव थांनानै गावनि मुंखौ मोजाङै थिसनहैनांगौ 12 बाजि जानाय लोगो लोगो जोङो दीक्षा होनाय बे हाबाफारिखौ लागोन दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनिनो गाहाय गुरु आफा मानजाथाव मुस्लिम मनरन्जन ब्रह्म बे आफायानो दिनै दीक्षाखौ होगोन गोबां जाबाय आइमोन आफामोन आरो दंबावोब्ला जाहाथे थाबैनो गाव गावनि मुंखौ होयो गुरै खावलायनाय थाबाय आरो बोसोरफ्रामबो लाइफ डनार थामहिनबा जिउनां दान इसोरनि मुङाव गावनि खामायनायखौ एसेब्लाबो थाइसेयानो जा थाइनैयानो जा जायफोर आइमोन आफामोनहा जिउनां दान होलांगोन आङो इसोरनि मुङाव होननानै मुं होदोंमोन आइमोन आफामोननिसिम फोरमायथि हरनाय नैबे जयग होबाय थानाय जयगालय सिङाव थांनानै गावनि मुंखौ होगोन आरो रिसिप्टखौ लाना फैगोन गोदानै होनो गोसो जानाय आइमोन आफामोनाबो बे जिल्ला जयगालयावनो थांनानै गावनि मुंखौ सोसनहैनो हागोन आरो जिउनां दानखौ जेब्लाबो होबाय थानो हागोन फोरमायथि हरनाय थाबाय उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम प्रसाद संसदनि जानानै ग्रुपआ फैबाय नामा ग्रुप मोसानाय
बयबो आखाइ खबनानै हो आइमोन आफामोन जोबबाथाय आखाइ खबनो थाखाय बयखौबो खावलायहरनाय थाखाबाय एसेयाव दानिसो मोसानाय आइमोननिसिम मोनसे मोजां रादाब दङ जे रां बान्था दङ जिल्ला ब्रह्म धोरोम प्रसार संसदनिफ्राय 200 रां आरो जोंखौ दाखालिनिफ्रायनो मोजां एकदम थानायावबो जानायावबो जेरावखि जाया मानो मोजां आदर लाग्रा थामहिनबा बानजाय आफाद बे आफादा 100 रां गासै 300 रांखौ नैबे जौसाङाव फैनानै दानिसो मोसानाय आइमोन आफामोनहा लांफैनांसिगौ जोबोद मोजाङैनो मोसाबाय आइमोन आफामोनहा आइमोनहा आरो मोजाङै मोसाबावनो हाथों लांफैदो जौसाङाव फैना लांफैदो थाबैनो दे जागायदो दा जा हाबाफारि बायदियै जा जोबथा फोरमायगिरि दंबावो जोबथा फोरमायगिरि नैबे थामथि साननि नैथि खोन्दो धोरोम फोसावनाया दा जोंहा बे जोबथायाव जों बिजिरगिरि आरो फोरमायगिरि मोननो हादों जोंनिनो दुलाराय ब्रह्म धर्म फोसाव आफादनिनो मानिजाथाव मुस्लिम बिस्ति नार्जारि आफा लेङाइ गाहाय फोसावगिरि बे आफाया दुलाराय ब्रह्म धर्म फोसाव आफादनिनो बे आफानि बाहागोआव गोलैदों नुनो मोननाय नुनो मोनै अमृत सागरनिफ्राय बे आफाखौ बेखौ बुंथिनो थाखाय फोरमायथिनो थाखाय गंग्लायै खावलायनाय जाबाय आरो लोगोसेयैनो जोंनि प्रसार संसार आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों मान होनानै बरायनो थाखाय खावलायनाय थाबाय लाइगा मोननै जाबाय हा लाइगा मोननै जाबाय बयबो बै फुरामानि बेलाय कमेन्ट नाम्बार साब्रै दे बाबामोन आइमोन आङो गिबियाव बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ आङो बयनिसिमबो बावहरग्रोनाय जाबाय ओम पुर्न परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमः ओम सत्य मानिजाथाव उदालगुरि जिल्लानिनो सिङाव थानाय उदालगुरि आनसलिकनिनो मानिजाथाव सानथामनि हाबाफारि उदालगुरि जिल्ला अधिवेशनखौ बानजायनायनि आफादगिरि नेहाथारि आरो रुपाथि मायथाइ फोरबो फालिथाय उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद आरो उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम प्रसार संसद लोगोसेयैनो खुंगा 23थि बोसोरसालिया जथुमा उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आइजो आरो लाइमोन आफाद थावनि खायजामाथिया दा रुपाथि मायथाइया दिनै 51 बोसोरसालिया जानायखाय
रुफाथि मायथाइ खुंथाइ खुंबाय आरो दा बिनि बेलायाव सानथामनि हाबाफारि लानानै दिनै थामथि हाबाफारि जोबथार दा बे बेलायाव सानथामनि हाबाफारिनि बेलायाव सान्थौ बिजिरनायखौ मैयानिफ्राय जागायजेननानै दिनै 11:30 मिनिटावनो फोजोबनायनि बियो सम दा बे बेलायाव आंनि हाबाफारिनि बेलायाव आङो दिनै आइमोननि सिगाङाव आइमोननि आफामोननि सिगाङाव बुंथिनो आंहा खाबु मोननायाव आङो बुंनो होननानै साननाय जाबाय मानिजाथाव दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसदनिनो गाहाय फोसावगिरि आफाद आरो लोगोआव गावनि गाव बिबान मोननाय मानिजाथाव जौस्राङाव जिरायनाय आरो सायनासालियाव जिरायनाय गासैबो गावनि गाव बिबानाव मोननानै सफैनाय 6थि आनसलिकनिफ्राय जिल्लानि लाइमा आनसलिकनि गामि आफादनि आं एड्रेस लाबाय थाया गेजेरावनो गावनि गाव बिबानाव थानाय मानिजाथाव आइमोन आरो आफामोन खाफाल गोनां जे बर' हारिनि गेजेराव माखासे सनातन बे सत्य धर्म बैदिक जुगनिफ्रायनो बियो सोलिबोनाय बे सनातन सत्य धर्म जग्य होनाय खान्थिखौ बर'नि गेजेराव सासे उजिनाय कालिचरन गुरुदेवा धोरोमखौ बासि बासि सायख'नानै नैबे सनातन सत्य धर्म गोदोनिफ्राय सोलिबोनाय बेखौ कालिचरन गुरुदेवा खाफाल गोनां मोननानै माखासे बर' हारिनि गेजेराव दिन्थिलांबाय जायफोरा सनातन सत्य ब्रह्म धर्म जग्य होनाय खान्थिखौ मोननानै दासिमबो सोलिगासिनो दङ बिसोरो खाफाल गोनां जायफोरा नुनानैबो खोनानानैबो बिजिरनानै लानो रोङाखै लायाखै बिसोरा खाफाल गैया होननानै परमहंस आफाया बुंदों मा बुंलांदों फार्स्टआवनो आं जेखौ गोसोखांदों आंनाव गोरबोआव अन्तराव बेरखांहोदों आं बेखौनो बुंगोन परमहंस आफा बुंदों जे जतक्षण तुम्हारा जगत परिष्कार ना हो करो যতক্ষণ তোমরা জীব মাত্রের অভাব মোচনের যত্নশীল না হও যতক্ষণ তোমরা অগ্নিতে আহুতি না দাও যতক্ষণ তোমরা ধর্মের নামে সর্বপ্রপঞ্চ হতে বিরূপ না হও যতক্ষণ তোমরা তাহার নিকট ক্ষমা ভিক্ষা না করো নাইদে जेब्लासिम नोङो बिनियाव शरणागतन जानानै क्षमा भिक्षा बिया जेब्लासिम नोङो मुलुग गोजोननि मुलुगखौ सोदांनायनि थाखाय नोङो हाबा मावा जेब्लासिम नोङो अर ब्रह्मआव आहुति होआ जेब्लासिम नोङो धर्म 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 होननानै धोरोमखौ बासिनानै सत्य धोरोमाव फैया अब्लासिम नोङो बिनि अननायखौ बोरै मोननो होननांगोन सत्य धर्मआ बबे नैबे जग्य होनाय खान्थियानो सत्य धर्म बहाय मा होनदों नायदो आहुति दिले बायु परिष्कार হয় সে বিশুদ্ধ বায়ুতে দেহ নিরোধ এবং অন্তঃকরণ শুদ্ধ হইয়া পবিত্র জন্ম নাইদে अर ब्रह्मआव आहुति होबानो बार मण्डलखौ सोदांनाय जायो बार मण्डलखौ सोदांब्लानो बे जिउ बारा सुदेम गुसु बार बारबाय थायोब्ला
बे सुदेम जिउ बार गुसु बारखौ जों मोनजाबाय थायोब्ला देहाया रुगि गैयै निरुगि जायो, गोसोआ गोथार जायो होननानै बुंदों। नंगौना नङा नायदो। आरो बिनिफ्राय मा होनदों? অন্তঃকরণ শুদ্ধ হইয়া জ্ঞানোদয়, তেজ বল প্রকাশ, সময় মজ্জল হইয়া জীবের পালন। অন্তরা শুদ্ধ जाबाय, गोसोआ गोथार जाबाय। गोसोआ गोथार जायोब्ला मा जाबाय? गियाना सोमजिखांबाय। बे गियानजोंसो दिनै जोङो मुलुगनि मोजां हाबा मावनो गोसो जागोन, जायनि फलाव दहाय उपरोक्ता जोंहा जादब सारा बिबुंथि होलांबाय। उकिल जामालाय मा जानो गियान गैयाब्ला, अफिसार जामालाय मा जानो गियान गैयाब्ला, डक्टर जामालाय मा जानो गियान जायाब्ला, होमबा गियाननि बिद्याया माखौ होनदों? ब्रह्म बिद्या। बेखायनो जादब सारा दहाय बुंलांबाय जे लोगोसे गथ'फोरनोबो ब्रह्म बिद्याखौ होनो हालांनांगोन। बे ब्रह्म बिद्यानो जाहैबाय सत शिक्षा, सत बिद्या। बे लौकिक शिक्षा रोंनानै रोंनायखौ गोरों होना। मा होनदों परम साफायालाय श्लोकावलाय? सारि बेद ছয় শাস্ত্র 18 পুরাণ করিয়াও, 18 পুরাণ পাঠ করিয়াও শুদ্ধ চৈতন্য পূর্ণ পরমজ্যোতি স্বরূপের বিরোধ হইলে ঘল পণ্ডিত ঘল খাইতেছে নাম। সারি বেদ 6 শাস্ত্র 18 পুরাণखौ नोङो फराया मानो फरायथोंना बियो नामदों। जुदि बिहा ब्रह्म बिद्या गैयाब्ला, ब्रह्मनि गियान गैयाब्ला बियो गल जागोन। बेबादिखायनोथ' जोंनियाव गोरों जादों, गियान गैयिनि थाखाय गोरोंफ्रा फैयाखैना। बहाथो उकिल फैदों, बहाथो इन्जिनियार फैदों, बहाथो अफिसार फैदों? मालाय गुबुननिया नाय, उकिल थांगोन, अफिसार थांगोन, इन्जिनियार थांगोन, हा बिसोरबो ग्रोब नामाज खालामगोन, गिर्जा खालामगोन। नाथाय जोंनिखौ मा बुंदों नायदो, है बाव थांनानैलाय मा मोननो, जेबो गैखाया। किन्तु नों मोजाङै जुदि बिजिरनानै नायोब्लासो नोङो मोनगोन, नङाबा मोननाय नङा। बिनिखायनो परम साफा बुंदोंना, खोनासंदो। निराका मा होनदों? राजा, प्रजा, बादशाह, जमीदार, धनी, दरिद्र, हिंदू, मुसलमान, ख्रिस्टियान, ऋषि, मुनि, मौलवी, पादरी, पंडित প্রভৃতি মনুষ্যগণ আপনার আপন মান অপমান, জয় পরাজয়, সামাজিক স্বার্থ ত্যাগ করিয়া গম্ভীর ও শান্ত রূপে সারভাব গ্রহণ করুন। नै রাজা নামদেন, नै প্রজা, नै বাদশাহ, नै জমিদার নামদেন, नै ধনী, नै দরিদ্র, नै হিন্দু, नै মুসলিম, नै ख्रिस्टियान, नै ऋषि, नै मुनि, नै मौलवी, नै पादरी पण्डित, नोंसोरो गाव गावनि मान अपमान जै जेननाय सामाजिक स्वार्थखौ एंगारनानै नंगुबैनिबो नंगुबै नामदेन गम्भीर शाন্ত চিত্তে বিচারপূর্বক সারভাব গ্রহণ করুন। বিচার খাलामनानै ना जों धर्म धर्म होनदों, धर्मआ सोरखौ होनदों? ख्रिस्टाना धर्म नङा, बाथौआ धर्म नङा, जैना धर्म नङा, हिन्दुआ धर्म नङा, मुस्लिमा धर्म नङा, बौद्धआ धर्म नङा, ब्रह्मआबो धर्म नङा। धर्म माखौ होनदों? जाय जोंखौ हमथानानै लाखिगासिनो दङ बेखौसो धर्म होनदों। माजों हमथादों जोंखौलाय? गीताव मा बुंदों? भूमिरा कहनल बायो खं मन बुधिरेवस्य ओमकार इत्य मि भिन्न प्रकृति रस्तदा। भूमिरा माने हा मोदाय, प माने आप माने दै मोदाय, नल माने अनल माने अग्नि मोदाय, बायु माने बार मोदाय, खं माने अखाफोर मोदाय,
मन माने अखाफोर मोदाय बुद्धि माने सान सूर्य नारायण मोदाय बेबादि सैखात मोदाय बेखौ नुनो मोननाय मोदाय बेबादि गैया जायाखै जानायबो नङा जागोन बादिबो सम्भावनाबो गैया होनना बुंदों नायदो बे सैखात मोदाय बेनिखायनो मा बुंदों बे सैखात मोदायखौ सिबिजाग्रा ब्रह्म होननानै सान्दैग्य बृहदारण्य तैत्तरीय उपनिषदआ बेद बेदान्तआव बोसोन होलांखाजोब्बाय बेखायनो बुंदों बिसार खालामनानै नै राजा नै प्रजा नै पण्डित नै मुस्लिम नै ख्रिस्टान नोंसोर बिसार खालामनानै नाय धर्मआ सोरखौ होनदों धर्म काहाके बोले नायदो महामोदाय जोंनि देहा सोलेर दै मोदाय जोंनि थै बिदै अर मोदाय जोंनि गांहोनाय उखैनाय बार मोदाय जोंनि हां जिउ बार अख्रां मोदाय जोंनि खर' अखाफोर मोदाय जोंनि गोसो सान सूर्य नारायण मोदाय जोंनि मेगन बेबादि सैखात मोदायखौ जोंसो बेखौ बिसार खालामनानै नायनांगोन बेखायनो बुंदों बेखौ मा आदित्यसं पुरुं नास्ति न भूतं न भविष्यति स्वयं सर्वेषु वेदाभ्यासो परमामिति ज्ञाते सान सूर्य नारायण सैखात मोदाय गैया जायाखै जानायबो नङा जागोन बादिबो सम्भावना गैया होनना बुंना गालांबाय बेखायनो बिसार खालामनानै नाय नोंसोरो धर्म होननानै दावराव जागासिनो दं बे गासैबो नामाकरण नामसो औ ख्रिस्टानाबो नामसो बौद्धआबो नामसो बाथौआबो नामसो जैनाबो नामसो मुस्लिमाबो नामसो बे गासैबो नामसो नामेर কোন ক্ষমতা নাই जिनिसের दं তাহার ক্ষমতা नामा जेबो गोहो गैया जायनो गोथार गोथां बेहासो गोहो दं परमात्मा मन्त्रेर बाध्य नहे তিনি কোন নিয়মের বাধ্য নহে नों मा नियम खालामनो नोंलाय मा नियमजों लिंहरनो नोंलाय मा मन्त्रजों लिंहरनो नोंलाय मा मन्त्र गायनो नोंलाय हाजार हाजार गायना हाजार हाजार मन्त्र खालाम हाजार हाजार नियम खालामना नोङो खालामा माने केन नामदों परमात्मानि परमात्माया मन्त्रनिबो बाध्य नङा नियमनिबो बाध्य नङा आइमोन आफामोन जोङो गोजावलाबायनो दरखार गैया बेनिखायनो दानिफ्रायनो गथ'फोरखौ सत शिक्षा होला गथ'फ्रा जाहाथे धोरोमनि गियान जायो सत शिक्षा मोनलाङो सत्संगेन भवेन मुक्ति असत्संगेन बन्धनम जाय मानसिया बिमा बिफाया दानिफ्रायनो बे सतजों गथ'फोरखौ थांहोगोन जेब्लाबो जै जागोन बे सतजों जाय मानसिया थांहाया जेब्लाबो बेहा बन्धन जेब्लाबो जै जाया बेहा बन्धन होनदों बेनिखायनो परमहंसआ मा होनदों सेरुप তোমাদের অন্তঃকরণস্থ অজ্ঞান আশা তৃষ্ণা লোভ লালসা কাম ক্রোধ লোভ মোহ ভয় যার দ্বারা তোমরা সর্বত্র পীড়িত হইতেছে তেজময় জ্যোতি সংযোগ বিনা কখনোই নির্বাহ হবে না हेलौ बेनिखायनो नोंसोरो मा खबर ছয়টা রিফুজাম फिदिंजागासिनो दं आशा तृष्णा लोभ लालसा काम क्रोध लोभ मोह भय हेलौ नायदो बेबादि अज्ञाननि दारैनो जोङो गिदिंनानै नागिरनानै गैला नालाय बोराय ख्रेब बुरि ख्रेब जालांबाय थैलांबाय जेबो गियान होनो रोंला जेबो बुंनो रोंला माखौ नायनो शास्त्र अध्ययन गैला शास्त्रनि माबा गैला जेबो बेहा बुङाखैलै माथो बेनिखायनो मैया जग्य हो नायग्रोनि र' सोरना बुंदों अमायानो बेनिखायनो बुंदों परमहंस आफाया माया नदी पार হইতে परमात्मा माझिर জ্ঞান নৌকাছাই এই পারে কিতাব ও পারে মক্ষ মক্ষর দেশে জ্ঞান নৌকা অনাবশ্যক बे संसारा माया मैया नायहैनो जेरै लैथोखौ बारनो नाव नांगौ आं मोजां खोनाया लैथोखौ बारखांब्ला नावनि दरखार गैला थिग बिदिनो बे संसाराव संसार जानो थाखाय जोंनो मा नांगौ गियान नांगौ बे गियानखौ मोनोब्ला जोंनो आरो संसार जानायाव आखा फाखा जागोन बे गियाना मा बेलाय जग्य बे जग्यजों नोङो जग जानांगोन जग्य यज्ञ जेब्लाबो जग्यजों नोङो जग जानांगोन बेनिखायनो जोङो
बिमा बिफाया दिखा लानांगौ दिखा लानानै नित्य होनांगौ फिसाफोरखौबो लाफानानै नित्य फोजोबनांगौ आरो मा फोजोबफानानै जाहाथे दिनै एसे गाबोन एसे दिनै एसे गाबोन एसे अन्तरा शुद्ध जानानै गावबो गियान मोनो फिसायाबो गियान मोनो बे बेबस्थाखौ खालामनांगौ बेनिखायनो परमहंस आफा बुंदों ব্যবহারিক পারমার্থিক এই দুই কার্যে উত্তম রূপে নিষ্পন্ন করা মানুষের প্রয়োজন শান্ত গম্ভীরভাবে বিচারপূর্বক কার্য করলে সিদ্ধি লাভ হয় বিচারে বস্তুবোধ বস্তুবোধে জ্ঞান জ্ঞানবোধে শান্তি আলস্যই কার্যহানি জানিবে না দहाय बुंलांबाय ना ব্যবহারিক পারমার্থিকआव बेनिखायनो जोङो नुजानाय ब्रह्मफ्रा नुजायै ब्रह्मखौ निन्दा होयो नुजायै समाजा बै नुजानाय ब्रह्मखौबो निन्दा होयो गावजों गावनो निन्दा होलायनानै हादोरा मा जायो अशान्ति अमंगल जायो होनदों मा होनदों नायदो সাকার নিরাকার লয়া মানুষের মধ্যে ঘর বিবাদ ও অশান্তির কারণ হয়ে আসে बे नुजानाय नुजायैनि थाखायनो बेखौ मिथिनो हाला बेखौ सिनायनो हाला नालाय बै सिनायैया जोंखौ मा होनदों निन्दा होगासिनो दं आरो माजे हे बिसिना नै सानखौ खुलुमबाय अरखौ खुलुमना मा मोननो सानखौ खुलुमना मा मोननो होननानै बै मिथियैफ्रा खोमसि फोथायनायफ्रा जोंखौ निन्दा होदों आरो जोंबो बिसोरखौ निन्दा होदों बिसिनालाय मा दं बावलाय मा दं मा मोननो बिसिनालाय जेबो गैया शास्त्र गैया बिजाब गैया मा गैया निन्दा होलायगासिनो दं आरो मा যিনি বলেন সাকারকে মানি তিনি সর্বদা নিরাকারে নিন্দা ও অপমান হইতেছেন নিরাকারবাদী সেরূপ সাকারবাদীকে নিন্দা করিতেছেন নাই गावजों गाव निन्दा होलायनाय जाखागोन स्वाभाबिक मिथिला नालाय सिनायला नालाय सैखात जे दङ जोंहा बिनि अनगायै जेबो गैया जों माब्रैथो फैनो हाखो बे सोराङामोनब्ला दाख्लिनिफ्राय माब्रै मिटिं खुंनो हाखो बे स्रां खालामनानै होआमोनब्ला आरो जों दा बोरै थांफिननो हानो बे स्रां खालामना होआमोनब्ला बे गैयामोनब्ला होमबा बै जोंखौ निन्दा होग्राया गावथ' बे स्रां होनायखायसो सोलिगासिनो दं ओंखामा माजों संजानोमोन बेलाय बे स्रांजों मा गैयामोनब्ला बेदरा माजों संजानोमोनब्लाय जेंमा गुरु गैयामोनब्ला ना बेदरखौ माबोरै मोनजानोमोन बेलाय बे जेंमा गुरु गैयामोनब्ला जोंखौ निन्दा होनायनि सिगां बिजिरना नायग्रोनोसैदों परमहंस आफाया नै राजा नै प्रजा नै मौलवी नै पादरी नै पण्डित খ্রিস্টান মনুষ্যগণ আপনারা আপন মান অপমান জয় পরাজয় সামাজিক স্বার্থ ত্যাগ করিয়া নামদেন গম্ভীর শান্তর্বে বিচারপূর্বক নামদেন এখানে বিজিনা নাইग्रो गावजों गाव मानो निन्दा होलायनो गावजों मानो माबा होलायनो अपमान होलायनो नामदों बेबा बेखौ अपमान बेबा बेखौ अपमान नामदों दा नै बलि होग्रा बाथौआ बुङो जे जोंनासो गिबिलायनो आरो बलि होग्रा नोङो गोदो गोदायाव ऋषि मुनि गैयैयाव जेखौ मुनिखौ फालिबाय खिन्थु जोंखौ मा थिनदों बुजियैयाव गरायखौ बुथारनानै जयग होदों खिन्थु बे नङा अस्स यज्ञ जोंनि गोसोआ गरायबादि खारसा लानाय बे खारसा लानाय गोसोखौ नोङो जयग हो दिनैबो हो गाबोन हो दिनैबो हो गाबोन हो होलायबाय थालाय नोंनि गोसोआ जथागोन खारसा लानाय नङा बेखौ बुजियालासिनो गरायखौ बुथारबाय जयग होबाय बे बोरै जालायखो बिदिजों बोरै जानो नरमेध यज्ञ नर नोंसोरो मानसि नोंसोर जयग हो बेबादि बुंनायाव मानसिफ्रा जयग होआलासिनो मानसिखौ बुथारनानै जयग होलायबाय नायदो दा बोरै जालायखो बेबादि नङा नामदों बेखायनो बिसार खालामनानै जोंखौ मोजांनि खामानिखौसो मावनो थिनदों आरो मा गावजों गाव निन्दा होलायनो जोंखौ थिनाखै बेखायनो परमहंस आफा बुंदों যতক্ষণ তোমরা ধর্মের নামে
সর্বপ্রপঞ্চ হতে বিরোধ না হোক, ততদিন তোমরা সুখ শান্তির ছায়া পর্যন্ত দেখিতে পাইবে না। যদি বিশ্বপতি পরমাত্মার বিরোধী বিদ্রোহ করো, তবে পরমাত্মার আশ্রয় কি প্রকারে পাইবে? হ্যাঁ, धोरोम धोरोमसो होनदों नोङो, ब्रह्म धोरोमखौ नों मुगैदों, ख्रिस्टान धोरोमखौ मुगैदों, मुस्लिमखौ मुगैदों, बाथौखौ मुगैदों, बेनिखायनो बुंदों धोरोमा सोरखौ होनमारदों बेखौ बिसार खालामनानै नोङो दीक्षा लानानै नितमी जा। बेखायनो बुंदोंना अन्तकरण शुद्धया ज्ञानोदय तेजोबल प्रकाश समयमत जल हइया जीवेर पालन। होमबाना नैबे सयटा रिपुआबो नोंखौ फिदिंबाय थानो हानाय नंला। सेरुप तुम्हादेर अन्तकरण नष्ट अज्ञाननि दारैनो आशा। मा आशा बेला? साला आं बेखौ मोननांगौ, आं बेखौ मोनथारगोन, आं बेखौ मोनहैगोन, आशा। तिनसा ओंखाम उखैबाय होनब्लाबो नोङो आसा खालामनानै होसोगासिनो दङ। आशा तिनसा लब, बै लबा थाबायना ओंखाम उखैबालाय मा जानोब्रा थु मोनगोन, मोनथारगोन नै नागिरगासिनो होसोगासिनो। लालसा थाबायना साला जानांगौ बियो, जाथारगोन, थु मोननांगौ, मोनथारगोन नै थांबाय। अज्ञाननि दारै आशा थांबाय, तिनसा थांबाय, लब थांबाय, लालसा। कामना खालामबाय नोङो, जानांगौमोन माथो, मोननांगौमोन माथो, मोनगोन दे नै। मोनब्रै थांनायनि उनाव मा जाबाय? क्रोध फैबाय। नोङो लालसा खालामबाय जायाखिसै, लब खालामबाय जायाखिसै, सानबाय जायाखिसै, रागा फैबाय। साला जाला बियो, मानो जायाखै? थ' साला बेखौ थिग खालामैनो नै रागा जाहैबाय। बेबादि अज्ञाननि दारै नोङो सयटा रिपुजों फिदिंजागासिनो दङ। बे सयटा रिपुखौ नोङो दमन खालामनांगौ, जयग होनांगोन। बेनो बे माया संसाराव संसार जानोब्ला जोंनो मा नांगौ? गियान नांगौ। आइमोन आफामोन गियान नांगौ। गियाननि नावखाया बबे? जयग। नों जयग होबाय थानो नाजानांगोन। बेनिखायनो सारनित्य क्रियानि बिजाबाव मैया एसे बुंलांनाय दं खोमा, যিনি শুদ্ধ সত্য চৈতন্য পূর্ণ পরম জ্যোতি স্বরূপ, তিনি সার এবং তিনি নিত্য। তাকে পাইবার জন্য প্রতিদিন যে ক্রিয়া করা যায় এবং যে কার্য করলে ব্যবহারিক পারমার্থিক উভয় বিষয় উত্তম রূপে নিষ্পন্ন হয়ে অভীষ্ট ফল প্রদান করে, সে নিত্য ক্রিয়া করা উচিত। मैया बुंलांबाय खोमा बेखौ, जायनो गोथार गोथां आबुं पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूप बिनो थार, बिनो सैथो, बिनो नंगौ। बेखौ मोननो थाखाय जे जों सानफ्रोमबो मावनाय जायो बेखौनो सारनित्य क्रिया बुङो। जाय हाबाखौ मावब्ला जोंनि बेबहारा जायो, पारमार्थिक जायो, गासैबो सेजेल जायो, बेखौ मावनांगौ। যে কার্য করলে ব্যবহারিক পারমার্থিক কোন কার্য হয় না তাহা করা উচিত নহে। যাই হাবাखौ मावब्ला ব্যবহারাवबो जाला, धोरोम हाबाबो जाला, बे हाबाखौ केতিয়াव दा माव होननांगोन परमेश्वरखौ। मिथिबाय? बेनिखायनो बाबामोन आइमोन खबरदार, जोंहा खाफाल गोनां सैत्य धर्मखौ कालीचरण गुरुदेबा गावनि बिफानि बलि होनाय नियमखौ गारनानै बबे धर्मखौ लाब्ला बर' हारिया गुस्लायगोन, बबे धर्मखौ लाब्ला बर' हारिया संस्काराव फैनो हागोन, बबे धोरोमखौ लाब्ला बर' हारिया सोलायगोन, बबे धोरोमखौ लाब्ला ब्रह्म धोरोमखौ आं जौगाहोनो हागोन होननानै बियो सिन्था खालामनानै जोंमा गुरुआ गियान होनानै ऋषि मुनि सासे उजिनाय परमेश्वर आफाखौ बियो मोननो हाबाय। बेखौ मोननो हानानैसो बिनियाव दीक्षा लाबाय, बिनिफ्राय दीक्षा लानानैसो नैबे जोंनि आसाम हादराव बर' हारिनि गेजेराव नैबे सैत्य धर्मखौ फोसावबाय आरो। बेनिखायनो जों खाफाल गोनां सैत्य धर्मखौ मोननो हानाया। जोंनाव बलि प्रथा गैया,
प्रसाद मुथा बावनो गोनां गैया ओरैनो नामाज खालामलाबायनो गोनां गैया ओरैनो दल दामलाबायनो गोनां गैया ओरैनो आरज गाबलाबायनो गैया जोंनियाव मा मुलुग मोजांनि थाखाय आहुति होनायल' आरो आहुति होब्लानो बुहुमनि बारखौ सोदाङो बुहुमनि बारा गोथार जायोब्ला जोंनि गोसोआ गोथार जागोन बुहुमनि बारखौ मोनजाबाय थायोब्ला जोंनि देहाया रुगि गैयै निरुगि जागोन हा नंखागौबो जोङो जेसेबां नायदो मैला मैलि खालामो खिनाय हासुनाय इसेबां दुर्गन्धमय बेखायनो बे दुर्गन्धमयखौ सोदांनो थिनदों माजों बेनिफ्राय जयग'नि गेजेरजों बेनिफ्राय आरो मोनसे खोथाखौ बुंदों जे बिबारनि मोदोमनायजों मोदोमफ्रु मोदोमबाय थानायखायनो जों मेल मिटिं खुंनो हायो खुंनो हादों आरो खुंलांनो हागासिनो दङ बेनिखायनो बेखौ खानानै अन्थाइयाव मुसुखायाव बा माबा मोनसेयाव बा जयग'आव बेखौ बाहायनो नाङा यह फूल तुलिया काट पाथर पूजार्थे दिबेन ना केनना फूल थाका प्रयोजन फुलेर सुगंधे दिबारात्र वायु परिष्कार হয় बेखायनो बिबारखौ गायना लानांगौ खानानै बेबहार खालामलाबायनो नाङा बिबारनि मोदोमफ्रु मोदोमनायजों हर सान जिउ बारखौ सोदांगासिनो सोदाङो आरो मिथिबाय बेनिखायनो आइमोन आफामोन जोंनो खाया नङाबालाय जोंनो खानानै समायना रमायना खालामनो हागौ नाथाय जोंखौ बादा होनानै दोनखादोंना परमहंस आफाया बादा होनाय माने जोंमा गुरुआव बादा होनाय जोंमा गुरु बादा होनाय माने परमहंस आफा बादा होनाय बेनिखायनो जोंहा जेबो गैया परमहंस आफा बुंदों আমাদের কি আছে যে আমরা তাহাকে দিব আমরা তৃণ পর্যন্ত উৎপন্ন করতে পারি না তাহার দ্রব্য তাহাকে দিয়া তাহার আজ্ঞা পালন করে আমারাও পিঠাতে मा दंजायो जोंहालाय जिगाब दाइसिखौ सोरजिनो जोंहा गोहो गैया अब्ला जों माखौ सोरजिनानै बेनो होनो हा माखौ सोरजिनानै जों समायना रमायना खालामनो जिगाब दाइसिखौनो सोरजिनो गोहो गैयाब्ला जों मा मुवाखौ सोरजिनो हानो मा बुस्थुआ जोंनि हा जेबोआनो गैया बिनिखायनो बिनि होनाय मुवाखौ बिनिनो होननानै बिनो होनायानो बेजों अनजानाय हाबा नांगोन তাহার দ্রব্য তাহাকে দিয়া তাহার আজ্ঞা পালন করিয়া আমারও পৃথার্থ হয় তিনিও তাহাতে প্রশ্ন হল ইহাতে আমাদের অহংকারের বিষয় কি আছে নামদার मा दंजायो बेहाला अहंकार खालामलाय गगामनोलाय गोग्गानोलाय नामदार जेबो गैया आनखि जोंनि देहायाबो जोंनि नङा एकमात्र जिबियानो फैदों जिउआ थांफिनगोन बेनिखायनो बाबामोन आइमोन बेखायनो दहाय एसे बाबाया श्लोकआव गायलांनानै एसे बुंलांदों যে অদৃশ্য ভাবনা নাস্তি দৃশ্যমানা বিনাশতি নাম অদৃশ্য जायखौ जों नुनो मोना नुवा बेखौ नों दा फोथाय होनांगोन जेरैहाय न' गंसेयाव दरजा खोरखि बन्द खालामबाय खालामनानै बियो बुंबाय जे उमुगा दं बे उमुग दं होननानै बुंब्ला नों फोथायगोन नामा फोथायनाङा आंथ' फोथाया जेरैहाय दाउखाया नोंनि खोमाखौ लांबाय होननाय लोगो लोगो दाउखाखौ होसोनो ना नोंनि खोमाखौ दांग्रोमनो नों नोंनि खोमाखौ दांग्रोमालासिनो होसोबाथ' नोंहा बखा जागोन हा नों सिगाङाव नोंनि खोमाखौ दांग्रोमनांगोन ना आंनि खोमाया दंना गैया लामारदोंना लामाराखै होनब्लासो नोङो सियान जागोन नङाबा नों बखा जागोन बिनिखायनो जोङो खायसे बखा जागासिनो दं माब्रै बखा दहाय जोंहा जादब सारा मा बुंलांदों हा एम.ए. फरायमालाय मा जानो बिसिजों ब्लड लांजाबाय उकिल मालाय मा जानो बिसिजों ब्लड लांजाबाय हा मेजिस्ट्रेट जाबालाय मा जानो बिसिजों ब्लड लांजाबाय हा बियो गियान गैया नालाय मालाय बेस्रा सानफ्रोमबो रबिबाराव बाइबेलनि क्रस लाबायनो फरायबाय थायो जोंनो सानफ्रोमबो देवबाराव मन्दिराव थाङा जयग'बो होआ बिजाबबो नाया नालाय थांखागोन बियो नङैयाव हा
बुरखाय जागोन बियो माबाजों हिनजावजों अथच गाव सोरमोन बेलाय गावथ' सासे हौवा आरो बे हिनजाव होमबा हौवा जानानै जुदि बिहा जेबो गियान गैयाब्ला होमबालाय बै हिनजावजोंलाय बे बोलांखाजागोन अथच सत्यआ बबेखौ होनदों धर्मआ बबेखौ होनदों যিনি শুদ্ধ সত্য চৈতন্য পূর্ণ পরব্রহ্ম জ্যোতিস্বরূপ তিনি সত্য উহারাই নামে ধর্ম নাইদो जायनि गोथार गोदान गोथां आबुं पूर्ण पर জ্যোতিস্বরূপ बिनो सैथो आरो बिनो धर्म बा बिनि अनगायै धर्मआ बबेखौ होनदों दा बे हिनजाव होननायासो नंगौ नामा जोंनासो धर्मआ मोजां होननानै माया मोजां जाखो दे माया मोजां बाइबेलाव मा होनदों दहाय एसे बुंलांबाय आफाया आंबो बेखौनो बुंफिनसै मा होनदों बाइबेलाव जिसु ख्रिस्ट'आ তোমালোক পোহৰৰ সন্তান এই নিমিত্তে তোমালোকৰ লগত পোহৰ থাকোঁতে পোহৰক বিশ্বাস কৰা होनना बुंदों हा এই নিমিত্তে তোমালোকৰ লগতে পোহৰ থাকোঁতে পোহৰক বিশ্বাस কৰা होननानै जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंब्ला बै हौवाया मा जाखो बेलाय हा बै हौवाया गाव मिथिग्रोनांगौमोन ना मिथिनाङामोन बेलाय हिनजावनि बुंनायखौसो लादों हिनजावा बबेनिफ्राय मोनदों गाव मानो मोनाखै हा मानो थगायजाखो बेलाय मानो थगायजाखो इसिबां गोरों जाबाय सासे उकिल जाबाय सासे इन्जिनियार जाबाय सासे अफिसार जाबाय सासे मेजिस्ट्रेट जाबाय मानो नंखायाव बोलांजाखो बेलाय मानो बोलांजाखो बे नुजायियाव थांफिनबाय नङैयाव मानो थांफिनखो बेलाय हा नुयिया मामायाव नुवा नैबे अन्थायाव थांदों बेखौ जों नुवा दंफाङाव थांदों बेखौबो नुवा हायाव दङ बेखौबो नुवा हा नायदो बेफोरबादिखौ मा होनदों नुयि नुनो मोननाय बा जों बेखौ नुनो मोनबाय आरो नैबेखौ जों नुनो मोनाखै बेखायनो नुनो मोननाय नुनो मोनै आयदाया बेनो आरो मा बेनिखायनो माखासे बुंनानै माखासेखौ बुंनो गोनां जायो मैयानिफ्रायनो जथेस्थ' सान्थौ बिजिरनाय जाबाय आफामोन बायमोन आरो दाथ' नै समा गैला आंनियाव आयदाया नुनो मोननाय साकार निराकाराव फैदों आरो मा बा नुनो मोननायफ्रा नुनो मोनैखौ निन्दा होबाय आरो नुनो मोनैया नुनो मोननायखौ निन्दा होबाय नै बेबादिनो गावजों गावनो बाद बिथन्दा जालायनानै मा जादों देशा असान्ति जादों आरो बेनिखायनो निराकार ब्रह्म बस्तु नहे बे भाबसो होनांगौ साकार ब्रह्मआ निराकार ब्रह्मखौबो गारनानै गाव आबुं जानो हाया आरो निराकार ब्रह्मआबो साकरखौ लायाबा आबुं जानो हाया होनांगौ बेनिखायनो फोलावलिया बेखिनियावखौ बुंबाय आरो ओमफ्राय आं नंगौखौ बुंलांबाय ओमफ्राय गासैखौबो फरायजोबला बहाय माने इसिबां माबाफ्रा माने इन्टारेस्ट गैया बेखायनो नांगौखौ आं बुंनानै आइ आफानि सिगाङाव आङो आंनि स्पेसखौ लाखिबाय माने थालांनाया थालांखाबाय बेथ' स्वाभाबिक बेनिखायनो आं फोलावनो सानाखै समनि आंखाल बेनिखायनो आइमोननि आफामोननि सिगाङाव आंनि बिबुंथिखौ एसेयावनो आं होनानै आंनि बिबुंथिखौ आं एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों जोबोद साबायखर थाबाय बे आफानिसिम बे आफाया दान्दिसे समनि गेजेरावनो साकार आरो निराकारनि सोमोन्दै गोबां बुंथिनानै होबाय हयथ' आइ आरो आफामोनहा हमदांनोबो हाबाय बा मिथिनोबो हाबाय जानो हागौ दा बेनिखायनो जोंनि आफानिफ्राय बे आफानिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आरो दिनै जोंनि बे शास्त्र फोरमायथिनाय आयदायाबो दोनथ'नाय जाबाय एसेयाव आइमोन आफामोन जे गेजेर गेजेर दहायनो बुंखानाय दङ जे मोसालांनाय खालामबाय थागोन होननानै दा मोसानायनि बेलायाव मामुनि ग्रुप बे आइमोनहा मोसागोन आइमोनखौ मोसानो खावलायदों आरो एसेयाव जिल्ला ब्रह्म धोरोम प्रसार संसद
दानिसो मोसानाय देलाय मालाय गुफुर गाब गाननानै धोरोमनि मेथाइजों स्राय मोसानानै जोंनो देखायलांबाय। जोबोद रोजा रोजा उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम प्रसार संसदनि जानानै साबायखर बावनाय थाबाय। आइमोनहा आरोबाव मोसाबावनो हाथों। मामनि ग्रुप दलहा